हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनांथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोनहा अदेबानि खौरां बिजोंफोरावबो नुखाबाय जानो हागौ जे बर'फोरनि गेदेमाफोरा फारि फारि गोमालांगासिनो दङ। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेखौ नोंथाङाबो दुखु खालामगोन खोनानो मोनोबा। दा बे जाहैबाय थांनाय साननैसो सिगाङाव MLA माजेन्द्र नार्जारी बिथाङा बे बुहुमनिफ्राय जायखारलांदोंमोन। जाय 28 नं गसाइगाव बिधानसभा बिजाबनि 4थि खेबनि थाखाय MLA जानो हानाय बिथांमोन। दा बिथाङा गोबाव सम COVID-19 जों सन्देरजानायनि उनाव मोजां देहायाव फैफिननायनि उनावहाय बिथाङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनखादोंमोन। आरो बेनि अनगायैबो दिनैहाय फिन सासेबाव जोंनि बर'निफ्राय एबा बड'लेण्ड हालामनिफ्राय सासे MLA बिथां 58 नं तामुलपुर बिधानसभा बिजाबनि देरहासार जानो हानाय UPPL निफ्राय लेहराम बर' बिथाङाबो आरोबाव गैलिया होनदों। आरो बिथाङाबो COVID-19 जों गाग्लोबजानायजों लोगोसे माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बा बेरामनि थाखाय बिथाङा जिउ गोमानो गोनां जाबाय होनदों। आरोबाव दिनैनि बे एखे दिनावनो बड'लेण्ड रादाब बिथांमोननिफ्राय फोसावनायाव नुनो मोनबावनाय जादों जे धेमाजि जिल्ला जनाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दानसोरां ब्रह्म बिथाङाबो आरोबाव गोमाबाय होनदों। बिथाङा प्रेसार स्ट्रक बिथांजोआ बेजों जिउ गोमानो गोनां जादों। आरो बिथाङा धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि हसिनापुर सिबि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन होननानै बिथांखौ बुंबावदों। दा बे साथाम गेदेमा बिथांमोनहा जोंनि दा बावैसो जिउ गोमालांबाय। बिथांमोननि थाखाय खेबसे इसोरनियाव आर'ज गाबहरनाय थादों जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो आरो बिथांमोननि न'खरनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनाय थादों। दा जोंनि मानसिफ्रा दासिमबो नाथाय सांग्रांथिखौ नुनो मोननाय जायाखै जे COVID-19 नि गेजेरजों एसेबां सुबुङा जिउ गोमालांगासिनो दङ। दा बेयो जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां गोहोम गोग्लैगासिनो दंखायो गाज्रियै। दा आसामनि बेलायाव जोंनाव एसे एनैल' दङमोन, बेखायनो जोङो गोबां सांग्रांथि गैयै जाबोदोंमोन। नाथाय दा आसामावबो बारायनिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। बेखायनो जों साफ्रोमबो सांग्रांथि लानाया जोबोद गोनांथार जानानै दं। नाथाय दासिमबो जोंनि सिगाङाव नंखाय सानग्राबो दंबावो दासिमबो। दा बेबायदि जुदि नंखाय सानग्रा मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव नाथाय जेंनाया मालाबाबो जोबनाय नङा। एसे बुजिनो नाजानांगोन। दा गासैखौबो बाथ्राखौनो गोरोन्थि साननानै लायो। नेगेटिभावसो बांसिन सानग्रोयो फार्स्टआवनो, बेनिफ्राय जेलाना प्रेक्टिकेलि नुयो अब्लासो पजिटिभाव लायो जोंनि मानसिफ्रा। माने मालायनिफ्राय सोरनिफ्रायबा खोनानाय बाथ्राफोरखौबाथाय खालि बेखौनो लाग्रोगोन, बिनि उनाव गाव प्रेक्टिकेल नुबासो बुजिगोन। दा बिदि साननानैनो जोंनियाव गोबां दासिमबो सांग्रां थानायखौ नुनो मोननाय जाया। अदेबानि मैयासिमनि रिपर्टआव भारतनिखौ नुनो मोनगोन टटेल केस 2.76 करोड़ जाबाय अल इन्डिया हिसाबै। बिनिफ्राय रिकभारिबो जादों, जायाखै नङा। 2.49 करोड़आ रिकभारि जादों। नाथाय थैनायनि बिबाङा 3.19 लाख, माने 3 लाखनिबो बारा, 3,19,000 थैलांबाय। आरो बिनि गेजेराव माखासे हिसाब मोननै थाबावगोन आरो हिसाब मोननाय खिनियावल' बेखिनि जानानै दङ। दा बेखायनो साननो गोनां बाथ्रा, फारसेथिं दुनिया एबा मुलुगखौ नाहरोबा नुनो मोननाय जागोन गासै 35.1 लाख गासै थैनायनि बिबाङा बारा जाहैथारबाय। दा बे हिसाबैनो जोङो गावबागावखौ सांग्रां लाखिनो गोनां जानानै दंसै। बेसिकेलि बांसिन बैसोगोरा सुबुंनि आरो बेरामि मानसिफोर बिथांमोनखौ सरकारनि बिथिंनिफ्रायबो गाइडलाइन होगासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो। देग्लायनि गोदान खोथा नङा बियो, सिगां बोसोरनिफ्रायनो बेबायदि होगासिनो, जाहाथे बिथांमोना बांसिनै स्ट्रिक्ट जानांगोन एबा सांग्रांथि जासिननांगोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।